क'क्राझार जिल्लानि नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय बिगियान थुलुंगाखांहोनाय हाबाफारि खुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिजिक्स एबा रासायन बिगियान बिफाननि बानजायनायाव फरायसालिनि फरायसाफोरनो बिगियान आयदानि बागै मिथिहोनो आरो बिगियान फरायनायनि फारसे थुलुंगाखांहोनो थाखाय साइन्स मटिभेशन प्रग्राम हाबाफारि लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिजिक्स डिपार्टमेन्टनि गाहाय बिफानगिरि प्रिन्स कुमार मोसाहारिनि दैदेननायाव लानाय बे थुलुंगाखांहोनाय हाबाफारियाव नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि सिगाङाव बिगियाननि मोनब्रै रोखोमनि आनजाद खालामनानै दिन्थिनाय जायो आरो बिगियान आयदाखौ फरायनायनि गोनांथिनि सोमोन्दै फरायसाफोरखौ सुबुरुन होयो। खुलुमबाय। नोंगौ बे समाव दं आं क'क्राझारनि सानजा फारसे नैबे नायगावआव थानाय जनप्रिय गोजौ फरायसालियाव आरो बे समाव जों नुनो मोनदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फिजिक्स डिपार्टमेन्ट बा रासायन बिगियान डिपार्टमेन्टनि बानजायनायाव नैबे फरायसाफोरनि थाखाय मोनसे साइन्स मटिभेशनेल प्रग्राम लादों। बे मटिभेशन प्रग्रामनि गेजेरजों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेड अफ द डिपार्टमेन्ट फिजिक्स बिफाननि बिथां प्रिन्स कुमार मोसाहारि बिथाङा नि दैदेननायाव नैबे नायगाव गोजौ फरायसालियाव साइन्स मटिभेशन मोनसे हाबाफारि लादों फरायसाफोरनि थाखाय। आरिखौ दैदेननाय बा मटिभेशन प्रग्रामखौ दैदेननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फिजिक्स डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट बिथां प्रिन्स कुमार मोसाहारि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनो लानि जे सार दिनैनि बे नैबे नायगाव फरायसालियाव जे मोनसे फरायसाफोरनि थाखाय साइन्स मटिभेशन प्रग्राम लानाय जादों, मा उद्देশ্যजों नोंथांमोना दिनैनि बे प्रग्रामखौ बानायनाय जादों? फार्स्टआवनो आं नोंथांमोनखौ जोंनि बे प्रग्रामखौ काभारेज खालामनो थाखाय धन्यबाद खालामदों। जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि फिजिक्स डिपार्टमेन्टआव फैदों। जोंनि उद्देश्यआ बेनो जे साइन्सखौ गथ'फ्रा बिराद गोरा होननानै सानो आरो बिसोरो मात्र लेखायाव फरायनानै बिसोर साइन्स फरायो जायनि थाखाय बिसोरो माखासे बुस्थुखौ बुजिया, बेखायनो बिसोर गोरा होनना सानो। जों बेखौ मा सानदों, जोंनि उद्देश्यआ बेनो जे बिसोरो फरायनायजों लोगोसे गावसोरनि मेगनजों नुनानै गावसोरनि आखाइजों दांनानै साइन्सआदि एसेबां गोरा बुस्थु नङा बेखौ जोङो खालामनो सेस्था खालामदों जोङो। बिनि थाखायनो जोङो बिसोरखौ देखायनो थाखाय जों मोनब्रै मडेल लाबोदों। बिनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो सानो जे जोंनि बे जिथु प्रग्राम मटिभेशन प्रग्राम, बे मटिभेशन प्रग्रामखौ जोङो बिटिआरनि गंबा जिल्लायाव जोङो गुबुन गुबुन समाव जोङो खालामनो सेस्था खालामदों आरो दिनै बेवहाय फार्स्ट टाइम जोङो नायगाव जनप्रिय हाइ स्कुलाव जोङो दिनै स्टार्ट खालामदों। जोंनि उद्देश्यआ बेनो जे गथ'फ्रा जाहाथे साइन्सनि प्रति बिगियाननि प्रति एसे आकर्षित जायो, थारमाने गोसो गुदुं जायो, बेखौ साननानै जोङो दिनै आराम्भ खालामदों। बेसिकेलि बेवहाय जों दिनै इनिशियेलि मोनब्रै मडेल लाबोदों। फार्स्ट मडेला जाबाय बुहुम आरो साननि गेजेराव माखासे इन्टारेक्सन जाबाय थायो। बे इन्टारेक्सनखौ जोङो मेगनजों नुनाया एसे गोब्राब। मा जायो, साना बिराद गरम मोननाय बुस्थु, बे गरम बुस्थुनिफ्राय गुबुन गुबुन बुस्थु ओंखारो। मोनसे बुस्थु ओंखारो चार्ज पार्टिकेल होनना बुङो। चार्ज पार्टिकेल माने इलेक्ट्रन बेफोरनि खोथा बुंदों आरोखि आं। बे चार्ज पार्टिकेल, साननिफ्राय ओंखारनाय चार्ज पार्टिकेल आरो बुहुमा मोनसे मेगनेट। बे मेगनेट आरो चार्ज पार्टिकेलजों माखासे इन्टारेक्सन जायो आरो बे इन्टारेक्सननि थाखायनो मा जायो, बेवहाय माखासे बिराद समायना एसे रिं बायदि मोनसे फर्म जायो। बे बुस्थुखौ जोङो लेबरेटरियावनो जों देखायगोन दिनै। 2 नाम्बाराव जोङो मिथिगौ जे रकेट लन्च खालामनो माखासे माबा नांगौ, इन्सट्रुमेन्ट नांगौ। जों बेवहाय जोंनो फिसा फिसौ बुस्थु माबा खालामनानै लोगो फोनांनानै जोङो रकेट लन्चनि माखासे बेसिक मेकानिजमखौ जों देखायगोन बेवहाय। 3 नाम्बाराव जाबाय जोङो जिथु दैखौ जों मिथियो अक्सिजेन आरो हाइड्रजेन लोगो नांनानै मोनसे दै जायो, नङा होमबा? बेखौ जोङो बे दैखौ बोखावनानै जों हाइड्रजेनखौ जों सिफायगोन जोङो। आरो बे हाइड्रजेना मा खालामगोन, मोनसे एक्सप्लसन जागोन आरोखि। बेखौ नोंथांमोनाबो नायनो हागोन। 4 नाम्बार एक्सपेरिमेन्टआ जाबाय बे जिथु पुहर लाइटनि माखासे लाइटआ बोरै माबा थाङो, माने प्रपागेट खालामो, बोरै दावगालाङो, बेखौ जोङो लेबरेटरियाव देखायगोन। जों मिथिगौ दा लाइटआव माखासे रिफ्लेक्सन जायो, रिफ्रेक्सन जायो, बायदिसिना जायो। बेखौनो जोङो बेवहाय लेबरेटरि सायाव देखायगोन। जोंनि मेन उद्देশ্যआ बेनो जे गथ'फ्रा बेफोरखौ नुनानै एसेबाबो गोसोआव एसे दुंगागोन बिसोरो, जाहाथे माने साइन्सनि प्रति फरायनो बिसोरो गोसोआ आग्रह जागोन आरोखि।